थ' लोगोफोरा जों बाव बास नेगासिनो आरो दाबो बासखौ मोनाखै जों दा बास नेगासिनो दं नै हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायबाय जोंहा मोनसे जायगायाव बार्थडे जानो थांनो नागिरदों जों साथाम आरोना बिसोर सानै आं सासे साथाम दङ जोंहा थ' लोगोफोर जों थांबाय थानोसै आरोना नोंसोरबो नायलांबाय थाबानो जाबाय जों थाबायलांसै ससेनिफ्राय गारि गाखोलांसै थ' लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय लामा लामा देखायलांबाय थागोन आङो थ' लोगोफोर जों दा थाबायगासिनो दङ गोजानथार लामाया जायाबा नाय थाबायगासिनो दं जों दा नै गारि बास हमनो आरोखि जोङो थाबायगासिनो दङ एसे गोजान जायो 2 किल'मिटारसो जायो लामाया थाबायनांगौआ दा जोङो बास हमनो थांगासिनो दं साथामजों नैबे सासे लोगोफोर नायलांबाय था थ' लोगोफोर बेयावनो बास स्टपा जों बेनिफ्राय दा गारि गाखोलांसै गारिया गंनै गाखोनांगौ आरोना गारिया गंनै गाखोनांगौ बेनिफ्राय गंसे गाखोनांगौ बैनिफ्राय सोलायफिनबावनांगौ आरोना माने डाइरेक्ट मोना जों बेयाव बास गाखोलांगोन बियो बास स्टप आरो थ' लोगोफोर सोंनोसै गारिया बबेया थाङो सोंनानै गाखोलांसै दा बास सोलायनायखौ खिन्थागोन आं नोंथांमोननो लोगोफोर जायो बबे बासआ थाङो सोंनांगौसो बबे बासआ थाङो जों दा बासाव गाखोबाय बास सिङाव दङ जों दा नै बासआ बेसेबांबा गिदिर गिदिर नै बे जोंनि लोगो बेबो लोगो दा बासाव सिङाव दङ नायलांबाय थाबानो जायो बिराद खरा खारदों आरो बासआबो नै लामाया मोजां नालाय बिराद स्पिड लोगोफोर जों दा मोनसे जायगायाव ओंखारफैबाय नै मोनसे बास गाखोफिनसिगोन आरोना सिगनालाव ओंखारफैबाय जों दा बेयाव स्टप जायो गारिया सिगनाल दङ बेयाव गिदिरनो दा जों बे सिगनालाव ओंखारफैबाय नै गारियानो बिराद जाम जादों बेनिफ्राय दा जों गारि गंसे गाखोफिनसिगोन आरो थाङा थ' लोगोफोरा जों बेयाव बास नेगासिनो आरो दाबो बासखौ मोनाखै जों दा बास नेगासिनो दं नै बास नेदों आरो जों दाबो बासखौ मोनथारा मा जाखो मिन्थिया दाबो फैया बासानो गंसेबो नै बेसेबांबा गिदिर सिगनाल गैया थ' लोगोफोर दा बासनिफ्राय ओंखारबाय आरो जों दा मोनफैबाय थाबायगासिनो दं मोनाबाय नै दा जों थाबायगासिनो नै जेबो नुला मोनाबाय लामायाव लाइटबो गैया जों दा साथामजों थाबायगासिनो दं आरो नै थ' नायनोसै बेसे गोजान लायो लामाया थाबायलांबा 10-15 मिनिटसो लानो हागौ थाबायलाङोबा थ' लोगोफोर नै दायो लामा क्रस खालामनो नागिरदों लामायाबो औ बारा माथो बारनांगौसै र' आं लामा क्रस खालामग्रोनोसै गारिया बिरटार लामा क्रस खालामग्रोबाय दा आं लामा क्रस खालामहोबाय थ' मानैया नै दासो बारगासिनो दं थ' जों बिदिनो थांगासिनो दं नै थाबायगासिनो दं खोमसिथार आरोना नै लोगोफोर गेटआ नैबेनो दा बे गेट सिङाव हाबलांसिगोन जों नैबे गेटजों हाबलांसिगोन बिराद मानसि दं माथो मोनफैबाय आरो जों दा नै लकेसनाव मोनफैबाय जों दा बार्थडेआव सोरनावबा फोनाङा ओमफ्राय होखारालै थुब होनानै बेरफुखायो दे
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday Rasbir. Aku kumna boyba. Oh, kita lihat besar. Ada lagi. Dia kurang benar nari deh. Tuh lagi dah jang barden preparation biar na lama ya udah mana baik. Time aku udah jago sah. Time aja baik 11:44 baik. Mana ni ada hor ni? 11:44. 11टा माबा जाबाय मा होनो बिदिखौ 44 जाबाय दा जों थांफिनबाय आरो गारिजों थांगासिनो दं कारजों थ' हेल' लोगोफोर नै दा जों सिगनाव थाथ'फैबाय बार्थडे जानानै फैनानै सिगनाव गारिया नुदों माबायदि दामिखा गारिया फैगासिनो दं जों सफैबाय दा थांगासिनो दङ र' दा नोंसोर लामायाव मोनबा खिथालांबावगोन मेट्रो स्टेशन बायनो मोनसे लाबानो जाबाय बे जाबाय मेट्रो स्टेशन गारि कारजों थांगासिनो दं आरो आगदाजों हाबलांसिगोन दहाय जों आगदाजों हाबबाय माजों हाबबाय बैजों थांखायो ना लोगोफोर नायदो लामाया बेसेबां मोजां लामाखौ नायबाय था एबिबि रडखौ माबायदि मोजां होयो स्टेन्डार्डनो नायबाय था लोगोफोर लामाया बेसेबां स्टेन्डार्ड बारा गोजान गैला 15 मिनिट लाबावगोन आरो बेनिफ्राय 15-20 मिनिट लाबावगोन जोंनि रुमा 15-20 मिनिटसो लाबावगोन लामाखौ नाय बेसेबां स्टेन्डार्ड थ' लोगोफोर दा जोङो रुमाव मोनफैफिनबाय नै गारि मेंनायाव खेबासै आङो बे जोंनि रुम बिल्डिं सिरि आरो बेयो लाइट गैया बिल्डिं सिरियाव आई गोलैबाय मिसाव सुंथुन आथिं आखाइ लोबोराव गाबफ्रांदों नै नैबे जोंनि बिल्डिं सिरि नाय नै सासे फैगासिनो दं बोरै बेलाय मानसियालाय दाबो सफैया नै बे जोंनि लोगो अह जोंनि बिल्डिं सिरि बेयो नै बेयाव लाइट दङ गोजौआव गाहायाव लाइट गैयामोन आरोना थ' लोगोफोर बेयो जोंनि बिल्डिं सिरियाव मोनफैबाय सासे गाखोगासिनो
सासे गाखोगासिनो ओरै गाखोलांसै बे लिंसिरि गोजौआव गाखोलांबाय बेयाव लाइट गैला लोंनो खोमसि जालायबाय स' ओरै थांलायबाय ओरै मोनफैबाय नै लाइट गैया जेबो गैया थ' नै जोंहा सासे गान नायगासिनो दं फिल्म बे जोंनि रुम लाइट गैया खोमसिसो खिथाथ'ला आं गाबोन खिथानोसै थ' बे लोगोफोर बिदिबा भिडिअखौ बेयावनो एन्ड खालामसै मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम बिदि चेनेलाव गोदानबा अननानै साबस्क्राइब खालामबानो जाबाय थ' लोगोफोर एसेनोसै दाथ' मोनानि 12था जाबाय